गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आफादगिरि डक्टर बाबु बर' जोंहा बड' पिपल्स पार्टी बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जों मोनसे सेपारेट बड' पिपल्स पार्टी मुंनि मोनसे पलिटिकल पार्टी जों जोनोम होदोंमोन आरो बे पलिटिकल पार्टीनि गिबि खेब माने एनुवेल कनफारेन्स हिसाबै जोङो धेमाजि जिल्लानि गगामुख मिंमां ओनसोलनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंफुंदों बिनिनो दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गेवलां मेलाव आंखौबो आलासि महरै डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै आंखौबो बिथांमोना लेंहरदोंमोन आलासि महरै निफ्राय फुङावबो मोनसे हाबाफारि दंमोन गोथार फिरफिला बिर होनाय पलिटिकल पार्टीनि बेनिफ्राय आरो मोनसे आंहा हाबाफारि दंबावो सुबिनुर बेखेवनाय बेखौबो जों दायो दान्दिसेनि उनाव मावफुंदों दा जोङो नुनो मोनबाय फुंनिफ्राय हाबाफारिफ्रा मोजाङै जाबोगासिनो दं मानसिफ्राबो लैहोर लैहोर फैदों रायजो राजाफ्राबो अनफावनाय जोंखौ देखायदों दिन्थिदों जों मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो बिपिपि पलिटिकल पार्टीनि एजेन्डाया खोब मोजां एजेन्डा मानो होनबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय दिनैसिमबो पलिटिकल हान्जा गैया बिटिसिआव दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बर'फोरनि थाखाय पार्सनेल किन्तु बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा राजखान्थियारि बिथिङाव बिराद गोसा माने सेरखाय बेरखाय जानानै दं सोरबा बिजेपिजों दङ सोरबा कंग्रेसजों दङ सोरबा एजिपिजों दङ बिराद सेरखाय बेरखाय माने बेखायनो जोङो बिकेडब्लिउसिनि सिङाव थानाय माने बर'फोरखौ काउन्सिलखौ जों दखल खालामनो थाखाय जिहेतु बियो बर'नि मोनसे स्पेसियेल काउन्सिल बर'आल' बेयाव भट होनो मोनगोन बेखायनो जोङो बिजेपि एजिपि कंग्रेसनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै नैबे जों माने बर' पिपल्स पार्टी बे पिपल्स पार्टीखौ जोङो माने दानाय जादोंमोन आरो बे लेखायै जोङो साक्सेसफुलि जों धेमाजि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय जोङो माने कनफारेन्स माने एनुवेल फांसन बायदि जों गेट टुगेदार खालामदों बेवहाय आं आलासि महरै फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों खोनानो मोनदों सैथो बेयो सैथो 100% सैथो जोङो दिसपुराव थांनानै बिथांखौ लिंदोंमोन बै समाव बिथाङा फैगोन होनदोंमोन नाथाय जेला बे ओनसोलनि बर' माहारिफ्रा जोंनि लिडारफ्रा थांनानै जेब्ला न'आव लिंहैदों अब्ला बिथाङा आं थांनो हाया आं बे गाज्रि मोनो आं थाङा माबा माबि बिदि बुंदों आरो बिथाङा जोंखौ माने नेग्लेक्ट खालामदों थारमाने बिथांनि बुंनायनि मिनिङा मा जे बिथांनो जों बर' हारिनि भट नाङा माने बिथाङा बर' हारिनि भट मोनाबाबो देरहागोन बेयाव बिथाङा माने आन्डार एस्टिमेट जानानै दङ बेखायनो जों बिराद दुखु फोरमायदों जों बर' हारिया धेमाजि जिल्ला हिसाबै गोबां खेब बिथांखौ जों मन्त्रिनि एमएलएनिफ्राय मन्त्रि खालामबाय नाथाय बिथाङा मा साननानै गावखौनो बिराद गोग्गानाय साननानै बिथाङा मानो बिब्दि राव बुंखो जों मिन्थिया किन्तु बे खोथाखौ जों बुंगोन जे बिथांखौ जोङो सासे आसामनि ट्राइबेल मिनिस्टार हिसाबैसो लिंदोंमोन जों सोरबा माने रनुज पेगु होननानै जों बिथांखौ लिङाखै जों बिथांनि जा मासि ट्राइबेल मिनिस्टार बे मासिखौसो जों सनमान खालामनानै लिंदों जों रनुज पेगु होननानै जों लिङाखै बे मासिखौ सनमान खालामदोंमोन नाथाय बिथाङा जोंनि हांख्रायनाय जोंनि लिंनायखौ बिथाङा नाकच खालामदों जोंबो फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांखौ नाकच खालामगोन आरो 100% नाकच खालामगोन धेमाजि जिल्ला हिसाबै बिथाङा जा इलेक्सन गेलेगोन जों साफ्रोमबो बर' माहारिफोरखौ जों खावलायगोन जे बेबायदि लिडारखौ जोंनो नाङा बिथाङा जोंनि बर'नि ट्राइबेलनि गांनाय उखैनायखौ बिथाङा मिन्थिया आरो जोङो गोसोआव मोनसे सोंनाय फैयो बिथाङा गमामायैनो ट्राइबेल नंगौना नङा जों मोनसे साननाय फैयो हयथ' ट्राइबेलबाथ' बे जोंखौ ना खालामनाय नङामोन मानो होनबा बे सासे आसामनि मिनिस्टार जाय मानसियानो लिङा मानो एज ए मिनिस्टार बिथाङा थांनांगौ काटसि बेयो सोरजोंबा दङ सोरजोंबा गैया बे खोथाखौ मेनसन खालामनाया बिराद गाज्रि बेखायनो बिथांनि जा इलेक्सनाव बाहागो लानाय बे सिमाङा खोमसि जों बर' माहारि धेमाजि जिल्लानि जा बर' माहारिफोर दङ जों खावलायगोन जे रनुज पेगु बिथांनो भट दाहो मानो होनब्ला बिथाङा जों बर' माहारिखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदों नेवसिदों बिथाङा जोंनि भटखौ नाङा होननानै बिथाङा इंगित होदों बेखायनो जों खावलायदों जे धेमाजि जिल्लानि बर'फ्रा सांग्रां जानांगौ माबायदि लिडारखौ जों लाबोयोब्ला जोंनि थाखाय खामानि मावगोन बेयाव जों सांग्रां जानांगौ आरो जोङो अलरेडि सांग्रां जाबाय रायजोफोरखौबो जों अलरेडि बुंखाबाय धेमाजि जिल्लायाव थानाय बिकेडब्लिउसिनि चिफ बिथां मिनिस्वर बसुमतारिनि मोनसे
रादाब निउस खेंफोरथि जों नुनो मोन्दों डक्टर गाम्बारुनि सायाव बे आङो बेवहाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आफादगिरि महरै आं एसे थोंजोङै बिथांखौ बुंनो सानदों जे बिथाङा जा खोथा बुंदों बे खोथाखौ अलरेडि CM भिजिलेन्सआ नंखाय होननानै फोरमान होबाय अलरेडि CM भिजिलेन्सआव डक्टर गाम्बारु मुसाहारिनि सोमोन्दै बिजिरबाय डक्टर गाम्बारु मुसाहारिया मा मावदों मा मावाखै गासैखौबो बिजिरनानै दा बेयो केसआ नर्मेल जाबाय बेयाव जेबो गैया होननानै बयबो मिन्थिबाय आरो अलरेडि जायखौ थांखिनानै बिथांमोना जायनिफ्राय थाखा फैसा लानानै खामानि मावदों होननाय बिथांमोना फैनानै CM भिजिलेन्सआव अलरेडि डक्टर गाम्बारु मुसाहारिखौ क्लिन चिट होबाय बेवहाय डक्टर गाम्बारु मुसाहारिया जेबो दाय गैया जेबो माने बिब्दि खामानि मावाखै बेयो फोरमान जाबाय बिथाङा थांखांनाय खोथाखौ बिथाङा मैया जोंनि कनफारेन्स बेयाव जागोन होनना मिन्थिनानै BPP नि कनफारेन्स जागोन होनना मिन्थिनानै गावनि पलिटिकेलि माबा मोनसे हार्म जाजानो गिनानै धेमाजि जिल्लानि रायजो राजाफोरखौ जाम्बा खालामनो सानदों आरो गासै BTC बायजोनि बर'फोरखौ बिथांमोना दिनैसिम जाम्बा खालामनानै फैगासिनो दङ नुगासिनो दङ मानो होनब्ला 5 बोसोर जालांबाय बिथांमोना 13 कोटि 50 लाखनि अनगायै थाइसेबो थाखा फैसा बारायनानै लाबोनो हायाखै बिथाङा बुंनांगौमोन बेनि अनगायै गाम्बारुनि अनगायै बिथाङा बुंनांगौमोन जे बिथांमोना BKWC नि थाखाय मा मावखो BKWC नि थाखाय फान्ड पलिसिया मा बारायदोंना बारायाखै आरो मा बेबस्था लादों इलेक्शना माला जागोन कन्स्टिट्युन्सिया माला दाफुंगोन भिलेज नटिफिकेशना माला जोबगोन बे खोथाफोरखौसो बिथाङा बुंनांगौमोन नाथाय नंथारि जाथारि अलरेडि CM भिजिलेन्सआव क्लिन चिट होनाय खोथाफोरखौ बिथाङा बुंनानै रायजो राजाफोरखौ जाम्बा खालामनो साननायखौ जों निन्दा खालामदों बिथाङा सासे BKWC नि चिफ जानानै सोरबा सासेनि उनाव थानानै सोरबा सासेनि खिबुखौ एरबाय थानायनि बिथाङा सम गैया बिथाङा दा BKWC खौ माबोरै दैदेननांगौ माबोरै मोजाङाव लाबोनांगौ माबोरै 13.5 करोड़निफ्राय माबोरै 200 कोटि लाबोनो हागोन माबोरै 500 कोटि लाबोनो हागोन बे खोथायाव बिथाङा नोजोर होनाया दरकार 100% नङाब्लाथ' बिथाङा दा जों बेयाव मिटिं खुंनायाव बिथाङा जोंखौ सापर्ट खालामनांगौमोन एज ए बर' लिडार सोरबा सासे मिटिं खुंदों बर' जातिनि थाखाय खुंदों जों सोरबा BJP नि सिङाव थानाय SJP नि सिङाव थानाय जों खामानि मावाखै जों एज ए बर' 35 बोसोर आन्दोलननि फिथाइखौ जों मोननो थाखाय जोङो BKWC दादोंमोन नाथाय 5,000 6,000 मानसि थैनायनि जा फिथाइ बे फिथाइया 13 कोटि 50 लाख नङाना बेखौ बिथांमोना मानो सानाखै मानो जानला मानला सोरनिबा खिथुआव थानानै सोरनिबा खोथा एरनानै रायजो राजाफोरखौ मानो जाम्बा खालामबाय थायो इलेक्शन फैबाल' आन्दोलन खालामनानै देखायो इलेक्शन फैबाल' गामि बेरायनानै देखायो आरो डक्टर गाम्बारुनि नामखौनो लानो गोसो गैया मानो लानो गोसो गैया जाय डक्टर गाम्बारु मुसाहारिया UBPO खौ दाजेननाय जाय डक्टर गाम्बारु मुसाहारिया BTC नि बायजोआवबो काउन्सिल नांगौ होननानै बिजिरनाय बेफोरबायदि मानसिखौ नेग्लिजेन्सि खालामनानै पलिटिकेल मार्डार खालामनानै दिनै बिथांमोना बाहेरायाव दोननानै मा बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ मिन्थिया सानदों नामा बयबो मिन्थिजोबगौ बिथांमोना मा मावगासिनो दङ 5 बोसोर जाबाय दिनैसिम भिलेज नटिफिकेशन गैया कन्स्टिट्युसन क्लियार गैया जोंहा राभा आसन काउन्सिला दाबो NOC मोनाखै जोङो सनितपुर बिश्वनाथआ दाबो BKWC आव हाबाखै मानो हाबाखै बिथांमोननि मावनांगौ खामानिया मा दिनै तिनसुकिया डिब्रुगड़ चराइदेउनि बर'फ्रा मानो राव रोङा मानो धोरोमखौ मानो गारखो मानो संकरि जाखो मानो गावनि ड्रेसखौ गाननो रोंला बिथांमोना बेफोरखौ खबर लानानै गानहोनांगौमोन ड्रेस लाहोनांगौमोन धोरोमखौ सिबिहोनांगौमोन मामोन जोंनि खामानिया जोंनि सिमाङा मामोन जोंनि सिमाङा जोंनि BTC नि बायजोआव थानाय बर' हारिनि थासारिखौ मोजां खालामनाय लामा दथा दलं स्कुल बिल्डिं गासैखौबो मावफुंनानै होनाय नाथाय बिथांमोना दिनै मा खालामखो बेसेबां इयुथखौ बिथांमोना मोजां लामायाव लाबोनो हाखो बेसेबां फार्मार्सनि बिथांमोना दिनै मा सुजुग सुबिदा होनो हाखो बेसेबां आइजोफोरनो बिथांमोना मा सुजुग सुबिदा होदों जेबो गैया बिग जिर' मानो होनब्ला BKWC एकर्डआवनो जेबो गैखाया अब्ला बिथांमोना बे खोथाखौ दिनै रायजो राजानो फोरमायनो हायैयाव जानला मोनला सोरनिबा मोदोमाव नारला नारलि खालामनानै गावनि दायखौ सिखोमानो नाजानायसो अनलि जेबो गैया